नायग्राफ्रा आलियाव हमग्राबो जा मानसि बिथाङा बेरा दानबाय दं बै बायफ्लंनायाव थेनो नै जोंनि फारामनिखौ ओरैबायदि मोजां नुखादो दिनै हाजो सेर सेर बै जोंनि गामि दिनै रायजोनि खामानि दं आरो माने खामानि मावबाय थादों आलि खोनाय बिथांनि चेनेलखौ गासिबो साबसक्राइब खालामना होना बिरफुं अफिसियेल चेनेलखौ गोजोननाय थाबाय साक्सेसफुल जाथों मानसिया एसे ग्र' जाथों थाब थाबैनो दानना होना दे बयबो सापर्ट होदो रायजोफोर माबायदि नुदों मबाइल माखासे होजोब्बाय आरोना बिथाङाबो भिडिअ लागासिनो बिथांनि चेनेला बिरफुं अफिसियेल आंनि साबसक्राइबारफोरा थांनानै नायो गोजौ बायफ्लंनायखौ खोनांगौ आरोना
걸고 봐. Masih baru dahulu. Masih ada ini, perempuan. Dan lah, ini kurang mana sih? Nah, hôm nay hôm sát tara nah hôm nay nak kena. Bar dong, ya nak lagi berhomna ya dia gitu. Dia aku sudah ini, tara. Hansula, oh, tuh. Mabay siya ko. Mabay siya ko. Đời đà sư mà này xíu. Ikan dah salah dia mana?
ना हमग्राफ्रा बयाना गलबदो ना हमग्राफ्रा रायजोनि खेल'दों सालाम जोबबाय केमेरामेन नोंथाङा माने माबा ओरैनो होननाय जों लोंबाथाय लोंखा बिदिनोसो ना जोंनि रायजोनिया सालोंखांदोंनि सालोंसय लोंनांसिगोन ए गाइखेर ना नामा गाइखेर ना माथो मिथिया गाइखेर साहा लोंनि लाल साहाबा लोङाला सालोंनो जिरायबाय बयबो मा खालामगासिनो